माखासे राजखान्थि दोलोफ्रा गावनि खाबुनि थाखाय बिदा फंबायनि गेजेराव गाज्रि थासारि खालामदों। बेखौ लानानै जोंनि समाजनि गेजेराव गोबां राजखान्थिगिरिफ्रा मोनसे माइलस्टोन लानो थाखाय बिथांमोना बेखौ जोंनि पाब्लिकनि गेजेराव मोनसे गाज्रि बारहावानो जोंनि गेजेराव बेले-बेजे सामलायदों। मैखोम बसुमतारिया मा साननानै दिपेन बर'जों फनाव सावरायलायनायखौ ससियेल मिडियायाव गोसारहोखो बेखौ जों मिथिया। मैखोम बसुमतारिया मा मेन्टेलिटिजों बिथाङा फिन बेखौ भाइरेल खालामदों जों मिथिया। बेनि सायाव मैखोम बसुमतारिया रायजो राजाफोरनो फोरमान होनांगोन। मिथिया मैखोम बसुमतारिया बेनि सायाव रायजो राजानो कैफियत होनांगोन, बुजायनानै होनांगोन आरो मैखोम बसुमतारिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आयेनगत जि राहा लानांगौ जों बेखौ अलरेडि लाखानाय जाबाय। बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों। एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों आरोबाव बुंबावदों दि थांनाय 28 अक्ट'बराव ससियेल मिडियायाव मैखोम बसुमतारि आरो दिपेन बर'नि अडिअ'खौ गोसारहोनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बसुमतारिनि सायाव आयेननि राहा लागोन। बेनि अनगायैबो दिनेश ब्रह्मआ आरोबाव बुंबावदों दि माखासे इउटुबारफ्रा गावसोरखौनो आथिखालाव गोरों देखायनानै बे बाथ्राखौ लानानै बिदा फंबायनि गेजेराव गाज्रि थासारि लाबोदों। आरो माखासे इउटुबारफ्रा हारियाव गाज्रि थासारि लाबोयोब्ला बेनि दायनिगिरिया बै इउटुबारफ्रानो जागोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो नागारनाय नङा। आरो बिथां दिनेश ब्रह्मआ बुंबावदों दि खौसेथि, थामोनथाय आरो दावगाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय आथिखालसिम हाबा मावबोगासिनो दं। बर' हारिखौ सोरबा आसि देखायनानै गाज्रि लामाजों लांनो नागिरदोंब्ला खबरदार। दुलाराय बर' फरायसा आफाद थानायाव रावबो बे खामानिखौ मावनो हानाय नङा होननानै बुंदों बिथां दिनेश ब्रह्मआ। खुलुमबाय। गिबियावनो जों दिवालीनि बयनिसिमबो जोङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै जोङो मोनसे सिरियास इस्यु, मोनसे सिरियास बाथ्राखौ लानानै फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों दिनै खौरां मेलाव जों फैदों। दाखालि अक्ट'बरनि 28 अक्ट'बर तारिख बेवहाय मोनसे समनि बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारि आरो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बिबानगिरि आफादगिरि दिपेन बर' बिथां सानैजों मोनसे समाव टेलिफनिक रायलायनाय जादोंमोन आरो बेखौ लानानैनो जोंनि समाजाव आथिखालाव गोबां मोनसे दान्थे बिदान्थे जों जानायखौ नुदों आरो जि मोनसे भइसनि भाइरेल जादों बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बिजिरलायदों आरो बेवहाय माखासे बाथ्राफोरखौ माने एडिटिं खालामनानै बेवहाय बांद्राय जोंनि गेजेराव बेले-बेजे सृष्टि खालामनो जों नागिरदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाख्लै 28 अक्ट'बराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि आरो मोनसे समनि बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारिनि जि मोनसे बाथ्रा रायलायनाया भाइरेल जाबाय आरो जाय सुबुङा बे अडिअ'खौ भाइरेल खालामदों बेखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोख्रों जों थांखि लानानै बे अडिअ'नि सायाव जोङो मोनसे आयेनगत बेबस्था लानो थांखि लाबाय। जों मिथिगौ आथिखालाव बेखौ लानानै जोंनि समाजनि गेजेराव गोबां राजखान्थिगिरिफ्रा मोनसे माइलस्टोन लानो थाखाय बिथांमोना बेखौ जोंनि पाब्लिकनि गेजेराव मोनसे गाज्रि बारहावानो जोंनि गेजेराव बेले-बेजे खालामनो नागिरदों। जों दिनै स्पष्ट बुंगोन आरो बे सुक्तिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मोनसेयानो थांखिमोन जे मोनसे हारिया आबुं माहारि महरै बुहुमाव दावगानांगौब्ला बे हारियाव सोलोंथाइनि हारा बांनांगोन आरो बे हारिया इनाय हाथियारजों सोमावसारनायनिफ्राय बे हारिया अराय उदां जानांगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुड गभर्नेन्स आरो इलिगेल आर्म्स फ्रि ससाइटि दानो थाखाय जों थांखि लादोंमोन आरो बे बेलायैनो मोनसे समाव प्रमद बर'आ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथांनि नाजानायावनो 2022 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि NDP-नि मोनब्रै हान्जाखौ जों लाबोनानै बर' हारिखौ इनाय हाथियारनि जि जोङो
इउज खालामनानै जों जे सोमावसारनाय बेखौ जों उदां खालामनो हादोंमोन। बर' फरायसा आफादा साननाय बायदि दा बर' हारिया इनाय हाथियारनिफ्राय सोमावसारनायजों उदां जाबाय। नाथाय जों नुदों बे सुक्तिखौ लानानै माखासे जोंनि राजखान्थि दोलोफोरा गावनि खाबुनि थाखाय बिटिआर सुक्तिखौ लानानै माखासे जोंनि गेजेराव बेले बेजे सोमजिहोनायखौ जों नुदों आरो फिन जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव बिथांमोना मोनसे गाज्रि थासारि खालामनानै आरोबाव जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव नांलायनायनि जि मोनसे सोलो बिथांमोना खालामनानै आरोबाव मोननै उग्रपन्थी बिथांमोना मोननै हाथियार हमग्रा हानजाखौ बिथांमोना सृष्टि खालामदोंमोन आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखुन बसुमतारी जेब्ला अभार टेलिफन सावरायलायो सार बेबायदि थासारि जाफिनबाय नोंथांमोना बर' हारियाव बर' हारिखौ इनाय हाथियारजों उदां खालामनो थाखाय जि नाजादोंमोन बे दिनै जाफुंसारबाय नाथाय बे समाव मोननै हानजाया फिन हाग्रायाव थांनानै इनाय हाथियारजों बिथांमोना बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फिन बिथांमोना सोमावसारनो नागिरदों। बे बेलायाव नोंथाङा मा होनो होननानै जोंनि आफादगिरिखौ सोंनायाव आफादगिरिया मोनसेल' बाथ्रा बुंदों जे मोनसे हारिया इनाय हाथियारजों सोमावसारोब्ला बे हारिया माब्लाबाबो जोङो दावगानो हाया। मानोना जों नुदों थांनाय बोसोरफोराव जोंनि जायफोर लाइमोन गथ'फोर जों जायफोर फरायनाय गथ'फोर दं कलेजाव फरायनाय इउनिभारसिटियाव फरायनाय स्कुलाव फरायनाय जेब्ला इनाय हाथियारजों जोङो सोमावसारदों बै समाव जोंनि फरायसाफोरा मोजाङै फरायनो हायाखैमोन। जोंनि फरायसाफोरखौ आर्मि पुलिसा उग्रपन्थी साजायनानै थिउरि हानजा साजायनानै बिथांमोनखौ साजा होदोंमोन। बैखौ नुनानैनो जोङो नाजायै जों खालामफिननो हादों। बे बाथ्राखौसो दुलाराय बर' फरायसा आफादनाव जेब्ला बिथाङा सोंहरो अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंदोंमोन बे बाथ्राखौ आंनाव सोंस्लायस्लाय जायफोरा हाथियार हमनानै दिनै 2027 मायथाइनि 23 जानुवारियाव बिटिआर सुक्ति खालामबाय बिथांमोनाव सोंब्ला साबसिन जागोन। मानोना बिथांमोना बेसेबां सम हाग्रा बंग्रा थानानै बेसेबां त्याग खालामनानै बावसोमनानै बर' हारिखौ बे थासारियाव गोजोन थासारियाव लाबोबाय बै बाथ्राखौसो बिथाङा मोजां बुंदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै मैखुन बसुमतारी मा मेन्टेलिटिजों बिथाङा फिन बेखौ भाइरेल खालामखो जों मिथिया। मैखुन बसुमतारीया बेनि सायाव रायजो राजानो कैफियत होनांगोन बुजायनानै होनांगोन आरो मैखुन बसुमतारीनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आयेनगत जि राहा लानांगौ जों बेखौ अलरेडि लाखानाय जाबाय आरो बे जाथाया बेयावनो स्टप जानांगौ। जों नुदों माखासे इउटुबारफ्रा जाय इउटुबारफ्रा आथिखालाव गावसोरखौनो बर'नि गोरों होननानै गावसोरखौनो एकदम महापन्डित देखायनानै जोंनि गेजेराव फिन बिदा फंबायनि गेजेराव बे बाथ्राखौ लानानै जावले बुंनानै जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव फिन गोरोबलायै गावजों गाव गोदो जेरै जालांबाय जोंनि गेजेरनिफ्राय बेसेबां थुनलाइगिरिया जिउ गोमालांबाय बेसेबां आइजोफोरा जिनाहारि जाबाय। गायदे बसुमतारी बायदिया गावनि गथ'खौ गोरबोआव लानाय बिथांमोना मुंख्लं जानांबाय। बेसेबां बर'नि आइजोफोरा गावनि गोथारथिखौ भुमका बायदियाव खोमानानै लानांबाय। बेसेबां आइजोफोरा गावनि जिउनि अनजालिखौ बावसोमनानै खाफालनि सिन्दुरखौ गोमानानै लालांबाय। बै थासारिखौ दिनै बै इउटुबारफ्रा खालामनो नागिरदों नामा? जोंहा मोनसे कुइसन दङ। ओंखायनो इउटुबारफोरखौ दिनै स्ट्रंलि बुंदों हारियाव जुदि बेबायदि बेले बेजे जायोब्ला बिनि दायनिगिरिया जाय इउटुबारफ्रा दिनै बे बाथ्राखौ मोनसे गाज्रि लामाजों लांनो नागिरदों हारियाव जुदि फिन बिदा फंबायनि गेजेराव जुदि इनाय थासारि जाफिनोब्ला बेनि दायया बिथांमोनानो जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों रावखौबो जों गारनाय नङा। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 15 फेब्रुवारियाव जों मोनथाम मोन्थोरखौ लानानै जोङो जोनोम जादों। बे मोन्थोरानो जाहैबाय खौसेथि थामोनथाय आरो दावगाथाय आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय आथिखालसिम 57 इयार्स जाबाय जोङो बर' हारिनि खौसेथि थामोनथाय आरो दावगाथाय बे मोन्थोरखौ लानानै जों खामानि मावदों। जाय बायदि संगठनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम जादों जाय बायदि संगठनाव मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी जोनोम जादों जाय बायदि संगठनाव कनकेश्वर नार्जारी बायदि दैदेनगिरिफोरा जोनोम जादों आरो बिथांमोनानो फोरोंलांदों बर' हारिखौ जुदि बुहुमाव गेरेमसा माहारि दानांगौब्ला बर' हारिया फारफ्रोमबो दावगानांगोन आरो बेखौ लानानैनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि दिपेन बरुवा बेफोर बाथ्राखौ लानानैसो जों दावगाबाय थादों। नाथाय बे बाथ्राखौ लानानैनो ओरैबादि जोंनि गेजेराव फिन जेन माबा मोनसे बांग्रियासो माबा मोनसे सारअन्थाइयासो बर' हारिखौ नाख्रेबबाय बेबादि थासारि लांबाय थादों। जों दिनै वार्निं होदों बर' हारिखौ जुदि सोरबा आसि देखायनानै गाज्रि लामाजों लांनो नागिरब्ला खबरदार दुलाराय बर' फरायसा आफाद थानायाव रावबो बे खामानिखौ मावनो हाया। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा
बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुदोंमोन बेनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों। सोरबा जुदि आरोबाव बे समाव गोजोन गैला, जोंनि गेजेराव खौसेथि गैला बेबायदि होननानै राजनिति खालामनो नागिरदोंब्ला खबरदार, जों वार्निं होखादों।